आङो जाय बिथांमोना मोनाखै बिथांमोनखौसो आं खावलायनो लुबैदों जे संजमैनो था जोंनि सरकारा जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोनि सरकारा हाग्रामा महिलारि दैदेननाय जे सरकार बिपिएफनि जे सरकार बियो मात्र गोरलैसो दिनैसो जन्म जादों होनबाबो इसिबां गोरा गिदिर बाथ्रा नङा मानो होनोबा दिनैसो फार्स्ट मास जानो थांगासिनो दं 150 दिनसो जानो थांगासिनो दं जों 1825 दिन जों समय मोनगासिनो दं 5 बोसोराव जों 1825 दिन जों समय मोनगासिनो दं बेवहाय मात्र दिनैनि दिनाव 150 दिनल' बाबेन लांदों ओंखायनो आङो बे ओनसोलनि मोनफ्रोमबो सखि खुनियाव थानाय जोंनि बिसारि मोनै बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों गोरबोजों आं खावलायनो लुबैदों जोङो इलेक्शननि उनावहायनो एसेम्बलि इलेक्शननि उनावहायनो जोङो बेबायदि अनसुंथाइखौ जोङो मावलांबाय थागोन खालामलांबाय थागोन जे फार्स्टआ मोनबा गेरेन्टि जे प्रग्राम रायजोफोरनो जे थांनाय 2025नि जे बिटिसिनि इलेक्शन बेवहाय मानगोनां हाग्रामा महिलारि सार दैदेननाय बिपिएफ राजनिथि दोलोआ बा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव जे जोङो रायजोफोरनि गेजेराव थांनानै जे मोनबा गेरेन्टि जेरै इयुथखौ बोरै साबलम्बि खालामनो हायो बिनि थाखाय इयुथ सेल्फ एमप्लयमेन्ट प्रग्राम मोनसे आनिफ्राय एकदम दुखिया गरिब मानसिफोरनि थाखाय जोङो बिथांमोननिबो साबलम्बिनि थाखाय 50 कोटि फैसा धार्य खालामनो जे खोथा आरो बिनि उनावहाय सेनियर सिटिजेन बिथांमोननि नामाव 5 कोटि आरो फिजिकेलि चेलेन्ज बिथांमोननि नामाव जों 5 कोटि आरो जोङो हा पाट्टा बे जों मोनबा गेरेन्टिखौ जों थांनाय इलेक्शननि सिगां जे रायजोफोरनि गेजेराव थांनानै जों जेरैबायदि खोथा होदों बे खोथा बायदियैनो जेरैबायदि जों प्रतिश्रुति होदों जेरैबायदि कमिटमेन्ट होदों बे कमिटमेन्टखौ जों दिनै मोनसेनि उनाव मोनसे समस्ति बारै समस्ति जों बेखौ मावफुंलांगासिनो दं आङो दिनैहाय बेखौसो बुंनो लुबैदों बे ओनसोलनि 33 लाख रायजो राजानि जानानै बिटिसि बासि जानानै मानगोनां हाग्रामा महिलारि सारखौसो आं बे ओनसोलनिफ्राय बे जायगानिफ्राय आङो धन्यबाद होनो लुबैदों आरो बिथांखौ धन्यबाद होदों मानो होनोबा जोंनि गरिबफोरनि जे दुखु गरिबफोरनि जे जारला जन्त्रनाजों भुगिनानै जे रायजो खुंनाय आरो जोंनि सेंग्राफोरनि जे बेखारनि समस्या आरो जोंनि फिजिकेलि चेलेन्ज बिथांमोननि जे समस्या आरो सेनियर सिटिजेननि जे समस्या बेखौदि सानखांनानै गावनि गोसो गोरबोनिफ्राय सानखांनानै जे बेखौ बिथांमोनखौ मदद खालामनो ओंखारबोनाय बा बिथांमोनखौ मदद खालामनांगौ होननायखौ आं आसरितसो मोनदों ओंखायनो आं बाख्नायदों ओंखायनो आङो बिथांखौ धन्यबाद होनो लुबैदों बे ओनसोलनि बिटिसि बासि हिसाबै आं बिथांखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर होगोन आरो फैबाय थागोन समाव निस्सय जोंनि सरकारा बिपिएफ राजनिथि दोलोनि सरकारा हाग्रामा महिलारि सारनि दैदेननायाव निस्सय रायजो राजाफोरनि मोजांनि थाखाय रायजो राजाफोरखौ जेरैबायदि इस्टाब्लिश खालामनांगौनि सार्थआव सामाजिक भाबै लांनांगौनि सार्थआव अर्थनैतिक भाबै जों जौगाहोनांगौनि बेलायाव राजनिथि भाबै जों हसेतन लाबोनांगौनि बेलायाव जोङो थांनाय 2003निफ्राय हाग्रामा महिलारि सारा बिटिसिनि जे सासन भारखौ लादों बे सासन भारखौ लानायनिफ्राय हयथ' जोंनि बे ओनसोला राजनिथिया मा जिनिस रांखान्थिया मा जिनिस सामाजिकआ मा जिनिस जों बेखौ जों सिनायनो बुजिनो हाबाय होननानै आङो बुंनो लुबैदों मानो होनोबा थांनाय स्वाधीनता जानायनिफ्रायनो 1947निफ्राय थांनाय 2003नि 10 फेब्रुवारि सुक्ति जाजासिम बे ओनसोलनि परिबेसा बे ओनसोलनि थासारिया ओरैबायदि गोग्लैसोनायमोन बेखौ जोङो रावजों खुगाजों सलन बलनजों जों बेखौ फोरमायनो हाया लामा मोनसे गैयामोन दालां मोनसे गैयामोन स्कुल कलेजनि अबस्था जेबो गैयामोन दिनै 2003नि 10 फेब्रुवारिनिफ्राय बिपिएफ राजनिथि दोलो बा हाग्रामा महिलारि सारा दैदेननायनिफ्राय दिनै बे बिटिसि ओनसोलनि 33 लाख जनसाधारना दिनै मेगन नुबाय होननानै बुंनांगोन दा दिनैहाय जोङो फारफ्रोमबो जोङो आवगायगासिनो दं ओंखायनो आं खावलायगोन बे ओनसोलनि बिभिन्न जाथि जनगोष्ठीनि मानसिफोरखौ बिथांमोनखौ आं खावलायगोन
बिपिएफ राजनिथि दोलोजों थानानै बे ओनसोलनि जौगाखांनायनि बे ओनसोलनि भबिष्यतनि थाखाय जाहाथे बिपिएफ राजनिथि दोलोखौ फैबाय थानाय जे सोलिफु 2026 जे एप्रिल दानाव जानो थांगासिनो थानाय जे एसेम्बलि इलेक्सन बेवहाय लैहोर लैहोर फैनानै बिपिएफ राजनिथि दोलोखौ सहाय सुबिदा होनानै देरहासार खालामनानै फैबाय थागोन समाव जोङो जोंनि गथ' गथायनि इयुन जोंनि बे ओनसोलनि परिबेसखौ जों जाहाथे बानायलायनानै लानायनि जे परिबेस बेखौ जाहाथे जों मोननो हायो बिनि थाखाय आङो एमसिएलए हिसाबै बा बिटिसिनि सासे इएम हिसाबै आङो गोरबोनिफ्राय बयखौबो खावलायदों फैबाय थागोन समाव निस्सय जोंजों थानानै जोंखौ आरोबाव गोख्रोंनिफ्राय आरो बांसिननिफ्राय बांसिन बे रायजोनि जौगाखांनायनि खामानि मावनो जाहाथे थुलुंगाखाङो बेखौ आङो गोरबोनिफ्राय खावलायदों। माखासे खौरां बिजोङाव गोसारदों सार जिहेतु नैबे लाइमोनफोरनो होनाय जे 2 लाख रां बियो न'खरसेयावनो साथाम साब्रै मोनदों होननानै बे बिथिंखौ गोसारगासिनो दं बे बिथिङाव मा फोरमायगोन सार? थ' बेखौ हयथ' बिदिनो हाजार जननि गेजेराव हयथ' मोनसे मोननैया भुल जादों जानांगौ बेखौ जोङो थिग खालामफिनगोन बेखौ जोङो थिग खालामफिनगासिनोबो दं मोनसे मोननै भुल जायाखै नङा जानोबो हागौ हाजारनि गेजेराव मोनसे मोननैया भुला थालांखागोन बे स्वाभाबिक ओंखायनो आङो जाय बिथांमोना मोनाखै बिथांमोनखौसो आं खावलायनो लुबैदों जे संजमैनो था जोंनि सरकारा जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोनि सरकारा हाग्रामा महिलारि दैदेननाय जे सरकार बिपिएफनि जे सरकार बियो मात्र गोरलैसो दिनैसो जन्म जादों होनबाबो इसिबां गोरा गिदिर बाथ्रा नङा मानो होनोबा दिनैसो फार्स्ट मास जानो थांगासिनो दं 150 दिनसो जानो थांगासिनो दं जों 1825 दिन जों समय मोनगासिनो दं 5 बोसोराव जों 1825 दिन जों समय मोनगासिनो दं बेवहाय मात्र दिनैनि दिनाव 150 दिनल' बाबेनलांदों ओंखायनो आङो बे ओनसोलनि मोनफ्रोमबो सखि खुनियाव थानाय जोंनि बिसारि मोनै बिथांमोनखौ आं खावलायनो लुबैदों गोरबोजों आं खावलायनो लुबैदों जोङो इलेक्सननि उनावहायनो एसेम्बलि इलेक्सननि उनावहायनो जोङो बेबायदि अनसुंथाइखौ जोङो मावलांबाय थागोन खालामलांबाय थागोन आरो जोंनि गथ'फोरनि जोंनि इयुनखौ जोङो मोनसे गोजोर मोनसे खालामनो थाखाय जोंनि बिपिएफ राजनिथि दोलोआ बा जोंनि सरकारा बा जोंनि मानगोनां हाग्रामा महिलारि सारा निस्सय रायजोफोरनि गेजेराव थांनानै खामानि मावगोन जोङो बेखौ बुंनो हायो। बिपिएफ राजनिथि दोलोनि बेलायावथ' गोदान बाथ्रा बुंनांगौ बायदि आं सानाखै मानो होनोबा थांनाय बिपिएफ राजनिथि दोलोआ जन्म जाजेननायनिफ्राय दिनैसिम बिपिएफ राजनिथि दोलोखौ खुनु राजनिथि दोलोआ फेजेननो हायाखै मानो होनोबा थांनाय 2020नि जे बिटिसिनि इलेक्सन बे इलेक्सनावबो जोङो 40थानि गेजेराव जों 17था सिट मोननो हादों बेवहायबो जों बिपिएफ राजनिथि दोलोआनो सरकार दानायनि सुबिदाखौ जोंनो रायजो राजाया होदोंमोन थांनाय 2003नि 10 फेब्रुवारिनिफ्राय जेरैसिम दासिम दिनैसिम खुनु बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया बिपिएफ राजनिथि दोलोखौ नागाराखै ओंखायनो दिनैबो बेनि बिथिक्रम नङा बिपिएफ राजनिथि दोलोनि बिजाथिखौ फैबाय थानाय बे एप्रिल दाननि जे एसेम्बलिनि इलेक्सन बेवहाय निस्सय गाजा गोमजायै भट होनानै जोंनि बिजाथिखौ देरहानायाव मदद होगोन होननानै आंहा बिसास दं आरो आं खावलायगोन जोङो बिपिएफ राजनिथि दोलोआ खुनु रायजोखौ लानानै जों राजनिथि खालामाखै जों रायजोखौ लानानै राजनिथि खालामा रायजोफोरनि थाखायसो जों राजनिथि खालामदों रायजोफोरनि सार्टनि थाखायसो जों राजनिथि खालामनो ओंखारदों बहा दालां नांगौ बहा स्कुल नांगौ बहा कलेज नांगौ बहा दंग नांगौ बहा लामा नांगौ बे जोंनि उद्देश्य लक्ष्य जोङो गोजोन खौसेथि आरो जौगानायानो जोंनि मुल मन्त्र हिसाबै जोंनि बे ओनसोलनि रायजो राजा आरो आसामनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि मानसिया मिथिगौ बिपिएफ राजनिथि दोलोनि निति आदर्शआ मा ओंखायनो आङो आसा खालामदों बा जों आसा खालामदों बिपिएफ राजनिथि दोलोखौ नागारनानै खुनु गुबुन राजनिथि दोलोनो भट होनानै देरहासार खालामनायाव दिनैनि दिनाव गार'आनो जा बर'आनो जा राजबंसियानो जा माइन'रिटियानो जा बिपिएफ राजनिथि दोलोजों थागोन भट होगोन देरहासार खालामनायाव मदद खालामगोन।